बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा सिगांनि सानाव मा जाहोनाव UPPL आरो BPF आ खौसे जानो हायाखैमोन बेनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा अजद खालामदों जे मोनसे समाव BPF आरो UPPL खौसे जानो हायैनि खारनखौ बिथाङा फोरमायथिदों हायैनि जाहोनखौ बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा अजद होदों जे चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारिनि थाखायनो मोनसे समाव खौसेनि बाथ्रा दोहौ एबा सोलिबाय थानाय समाव बिथांमोननि थाखायनो खौसे जायाखै होननानै अजद खालामदों हाग्रामा महिलारि बिथाङा गिबियावनो बिथांनि बुंनाय बाथ्राखौ नोंथाङा खोनासंग्रो चन्दन आरो खाम्फार कारणे মই आपसु লগত মিলাব পাৰা নাই এই দুইজনে মোক भाग करि লৈ গৈছে स्पष्ट কথা हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव अजद खालामदों दे मोनसे समाव गोजोननि थाखाय एबा खौसेथिनि बाथ्रा जेब्ला सोलिदोंमोन आरो बै समाव BPF आरो UPPL नि खौसेथि जाहै सुबुङानो जादों खाम्फा आरो चन्दन ब्रह्म होननानै अजद खालामदों UPPL आव बावैसो सान सिगाङाव बिथाङा बिथांमोना जगदान जादोंमोन आरो बे समावनो बिथाङा अजद खालामदों चन्दन आरो खाम्फानि थाखायनो बै समाव खौसेथि जानो हायाखैमोन होननानै बिथाङा बुंथिदों नाथाय बे समाव सोंलुक जाखाङो बे समाव खाम्फा बरगयारि गैला BPF आव गैला चन्दन ब्रह्मआ BPF राजखान्थि हान्जायाव नाथाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे मोन 14टा माहारियारि आफादफोरा बे समाव खौसेथिनि थाखाय खावलायबाय थादों हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों नाथाय खावलायसेयावबो बे समाव चन्दन ब्रह्म गैयैयाव एबा खाम्फा बरगयारिया BPF आव गैयैयाव बे समाव मा जाहोना हाग्रामा महिलारि बिथाङा हारसिंनो खौसेथिनि थाखाय बा खौसेथि जानो थाखाय एबसुनि खावलायनायखौ बिथाङा गनायाखै एबा गनायनायनिफ्राय जानगाराव थादों खौसेथि बाथ्रानि बुंनायनिफ्राय बिथाङा मा जाहोनाव बिथाङा जे सिगांग्रो बिजाथि लाइखौ फोसावखो बे मोनसे गिदिर सोंलु नाथाय बे समाव सोर चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारि बिथांमोनखौ अजद खालामदों जे बे समाव बिथांमोन थानायनि थाखायनो बे समाव खौसेथिया जायाखै होननानै बाथ्रा एबा अजद होदों नाथाय सोंलुआ बे खाम्फा बरगयारिया BPF आव गैला चन्दन ब्रह्मआ BPF आव गैला बेब्ला BPF नि गाहाय दैदेनगिरि होनोब्ला बा हारसिंल' होनोब्ला जोङो बे समाव बुंनांगोन हाग्रामा महिलारि बिथां आरो हाग्रामा महिलारि बिथाङानो दैदेनो BPF राजखान्थि हान्जाखौ नाथाय बे समाव खौसेथिखौ मानो जानो हाया हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला एबसुआ फोरमायनाय बायदिब्ला जे दिनै 10 खालाराव UPPL राजखान्थि हान्जाजों सावरायलायगोन नाथाय BPF राजखान्थि हान्जाजों दासिमबो थि जायाखै जे बिथांमोना माब्ला सावरायलायगोन एबा बे समाव हाग्रामा महिलारिया खौसेथिनि थाखाय माब्ला आवगायगोन बेनि सायाव सावरायनाया जायाखै नाथाय बे समाव सिगांग्रो बिजाथिलाय फोसावनानै गोजोनखौ हास्थायाखै बा गोजोननिखौ हास्थायनि बा खौसेथिखौ हास्थायनायनिफ्राय जानगाराव थानायखौ नुनो मोनदों बिथां हाग्रामा महिलारि बिथांखौ नाथाय बे समाव अजद होनायखौ नुनो मोनदों खाम्फा आरो चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ खौसेथिनिफ्राय बा खौसेथिखौ बिथांमोनानो हास्थाया होननानै बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव बिथांमोनखौ दाय जाबसिननायखौ नुनो मोनदों কি শর্ত দিছে এইবিলাক কওকচোন 12 তাৰিখৰ পিছত নিওঁতে কিবা কিবি ক'ব বুলি কৈছে 12 তাৰিখটো বাচ্চাই থাকক আপোনালোকে 12 তাৰিখৰ পিছত আপসু বা বড় সাহিত্য সভাৰ সেক্ৰেটাৰীয়ে কি কয় সেইটো আপোনালোকে শুনি লওক আমি কি শর্ত দিছে দিয়া নাই এইবিলাকত লাগি থাকি লাভ নাই মই কৈছো ইয়াৰ গোটেই কিবাটো চন্দন আৰু খাম্পাহে ইয়াতে জুই জ্বলাই আছে তো কিন্তু আপসু আপোনালোকে ছাত্ৰ সংগঠন হিচাপে আপোনালোকেও স্থিতি ক্লিয়াৰ থাকক আমি কোনো দলৰ লগত এইফালে বায়াস হৈ পেলাই কথা নকম বা কাম নকৰিম এইবিলাক থাকক কিন্তু নহ'লে ফাঁচি যাব খবৰদাৰ ইয়াৰ বিৰাট ডাঙৰ জাল আছে এইটো মইতো কৈ দিছোঁ চন্দন আৰু খাম্পা আছে ইয়াত আগতো চন্দন আৰু খাম্পাৰ কাৰণে মই আপসুৰ লগত মিলাব পৰা নাই এই দুইজনে মোক ভাগ কৰি লৈ গৈছে স্পষ্ট কথা স্যার এটা প্রশ্ন অঞ্চলের বা BTC অঞ্চলের শিক্ষক শিক্ষয়িত্রীসকলে মানে বাহিৰত আছে এইটো প্ৰমোদ বড়োৰ কথা নাই এইটো প্ৰমোদ বড়োয়ে আমাৰ বহুত টিচাৰক BTC বাহিৰত পঠাই দিছে এইটো মই আকৌ লৈ আহিম এইটো ডাঙৰ ইস্যু নহয় মই লৈ আহিব পাৰে এইটো ডাঙৰ ইস্যু নহয় এইটো লৈ আহিম মই দিলীপ শইকীয়া ৰিসেন্টলি
দিলীপ শইকীয়া কোৱা নাই দিলীপ শইকীয়া যিটো কথা কৈছে সেইটো সেইটো নিশ্চয় নাজানাকে কৈছে জানিলে এইটো নকলে হয় ইয়াৰ আমাৰ ক'ব লগা একো নাই এইটো সাংবিধানিকভাৱে যিটো বড়ো জাতিক জীয়াই থকাৰ যিটো অধিকাৰ দিছে ইয়াৰ ওপৰত কোনোবাই যদি কিবা কয় এইটো নিশ্চয় বেয়া লাগিবই মই অপেনলি কৈছোঁ কোনোবা কোচ ৰাজবংশী জাতিয়ে সাংবিধানিকভাৱে আজিৰ দিনত জীয়াই থকাৰ কাৰণে যিখিনি অধিকাৰ পাইছে ইয়াৰ ওপৰত আপুনি যদি কিবা আঘাত কৰে সেইটো বেয়া পাবই কোনোবা বেংগলী সমাজে আজি অসমৰ ক্ষেত্ৰত জীয়াই থকাৰ কাৰণে যিখিনি সাংবিধানিক অধিকাৰ পাইছে ইয়াৰ ওপৰত কোনোবাই যদি আঘাত কৰে সেইটো বেয়া পাবই এইটো কমন এইটো দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়াই কি কৈছে সেইটো আজি মুখেদি ক'ব পাৰে সেইটো প্ৰেক্টিকেল নহয়